हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय। आं दिनै न'आवनो दङ। माने गय हानदोंमोन जोङो राजाजों आंजों ना। राजा, गय हानदों ना? गय हानना मेंबाय जों। माने जोङो गय हाननो खामानि मावनायखाय मोखां गोसोम जाजोबलायथारबाय। नै जों नै गया जा बुरजा, नै जा बुरजा हानबाय जों गया। नै गय हानना खंगा गोमोन गोजा गया। माने नोंथांमोना गयखौ जायोब्ला माबोरै जानांगौ बेखौ आं खोन्थालांगोन। नोंथांमोना माबायदि खालामनांगौ गयखौ नायलांबानो जाबाय। नायलांथार जायो नोंथांमोन। नोंथांमोना गय मजा फबनाय मा गेसाव बेफोरखौ जायो, बे हाब्रुआव फबनाय, दैयाव गारसोमनाय, बेफोरो मोजां नङा। एक्सुवेलि जाजाया बिसोरो। माने बेफोरो बिराद गेसाव गोफोन ना, दैयाव मोजां मोनजाया। मोदोमनायालाय मोदोमो होनो मानसिफ्रा, आं मोदोमनायबो मोना। आरो बेबायदि टेकनिक बानायनानै जोंहा न'खरावबो जाया। आरो दा जोङो बेखौ बानायदों आरो आइबो हाल्था सुबाय थायो जोंहा, आरो जोंबो दिनै जों बानायनो नागिरदों। नै राजाजों जा बुरजा न'आव जोंना गासिबो गय जाजोब्बाय दे बिरादनो। आलासि फैबाबो होयो। अबैयो सुमलि थला गान्दु बानायनो नागिरदों। जोंना सुमलि थलाबाबो न'आवनो सुमलि बिफां दं। बैया गोजौनो फांसेखौ हाफायनानै गारबाय बारि, बे गय बारि खाथियावहाय। ओमफ्राय फांसेखौ दोनदों आरो गायनाय नङा, हारसिं रज'फैनाय मा सुमलि बिफाङा। दा देरनानै बिबार बारबाय आरो बिराद खामानियाव होयो। दा गान्दु बानायनो मोजां, थसक बानायनो मोजां। माने बै बायनायनिफ्राय बेफोरखौ लाबोनानै सुहोयोबा बिराद बरिया जायो। आरो माने थाब गुसेब जाया, मा जाया, बिराद बरिया। दा जोङो गय खनबाय। नै बे गयखौ माबायदि खालामगोन बेखौ 2-3 फोराननांगौ ना राजा? 2-3 एसे फोरानस्रोदो। आरो फोरानस्रोनायनि उनाव बै बस्था सुथेग्रा थायोना, बै माबाफ्रा मा होनोमोनलाय, सुथि लानानै सुइ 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 ना माबा होनो। आरो बे दालाय हाथायाव माबा खालामा होमबा, सोरमोनलाय, बेफारिफोरा लाया होमबा, बे बस्था सुथेनाय मानायाव थिग बेबायदिजों सुथेनांगौ। आरो गयखौ सुथेनाय माने सुनांगौ हाल्था। नायलांदों नोंथांमोन, माबायदि हाल्था सुदों आं देखायहैनो। नै बेनो, नै जोंना बाख्रियाव दोनजोबदों। आरो बेखौ दा अखा हाबाय थानायखाय नै हाल्था सुदों बेखौ। नै हाल्था हाल्था सुना दोनजोबबाय। माने बे बाख्रियाव दोननांगौ आरो बेबायदि बरिया रानो गया। माने उनाव नों बोखावना जादो, माने गाज्रि जानोबो चान्स थाया। आरो गया नों गयखौ सोमोबा बिराद गाज्रिबो जायो, लेथ्राबो जायो आरो सेवोबो। आरो गोबां गयफ्रानो लस जायो। बेबायदि एसे फोरानस्रोनानै हाल्था सुयोबा आराम मोनहोनानै गया मोनसेबो गाज्रि जानायनि चान्स थाया। आरो सफारि खालामनायावबो दानखावनायनिफ्राय बिदि फोराननानै दोननाया साबसिन जायो, बांसिन सेवो। आरोना दानखावबा गोफाबो जानो चान्स थायो अबेबा अबेबा। एसे गोरलैयाव दानखावनाय जायो नालाय, दा बायदियाव दानखावबाबो मोजां मोजाङा। ओमफ्राय खिन्थु बिदि फोरानोबा साबसिन, गोथाव गोदैहां जालायो। आरो दंबावो, आरो बुहुद बुरजा दंबावो बारियाव। नायदो नोंथांमोन, माबायदि बानायना दोनदों, फुरा हाल्था हाल्था खानानै दोनजोब्बाय। हेलौ लोगोफोर, जोङो नैबे हाल्था सुखांबाय। दा बे माखासे हाल्था सुबाय। आरो दहाय नोंसोर नोंथांमोना नुदोंना माखासे खनना लाबोनाय, बेखौ जों हाल्था सुबावसिगोन। आं दिनै नोंथांमोनखौ माबायदि गयखौ माबायदि दोनोबा मोजां जायो बेखौ खोन्थाबाय। बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो नोंथांमोना लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव ना। राजा, राजाया बुंहरदो एसे, लाइक खालामनो, कमेन्ट खालामनो। आं बुंथ'ला नामा? बुंथ'ला। नों बुंजोबखाबाय, आं बुंलां। अ दे, होमबा राजाया बुंथ'लानो। लाइक आरो कमेन्ट खालाम। आरो नोंथांमोन, माबायदि जादों जोंनि गय बानायनाया, जादोंना जायाखै? बे टेकनिकआ मोजांसिन ना फबनाया मोजांसिन?